Hello friends, welcome back to my YouTube channel. नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदानै ब्लग भिडिअ लाबोबावनो सानबाय। नोंथांमोना दिनैनि ब्लगखौ फारियै नायलांदो। दिनैनि ब्लगानो जाहैबाय दिनै आमथिसुवा। जों गामियाव दिनै गामिनि रायजोफोरा गामिनि लामाखौ एवनो ओंखारदों। बेयावनो आंबो हाग्रा एवनो थाखाय ओंखारफादों। नै सिखा खंखाइ बोराय लाबाय। दिनैनि ब्लगा बिराद इन्टारेस्टिं जानो हागौ। नोंथांमोना फारियै नायलांबाय थादो। किन्तु गरमा दिनै बिराद जासिगोन। आं दिनै अखा हाजानोसो लुबैदोंमोन थान्दा थान्दानो। सान्दुङाव बांद्राय हाया मोनोना। किन्तु दिनै अखा हायासै, सान्दुंसो दुंबाय। दा नायनोसै बिसिबां सहायनो हायो गरमखौ। नै रायजोफ्राथ' ओंखारबाय, ओमफ्राय दा जोङो एवनो थाखाय ओंखारलांनोसै। ज' जाजोब्बाय नै रायजोफ्रा। 85 न'खरफोरनि रायजोफोर, मामुलि नङा। बेदर लायनोसै अबेयावबा गंगाखौसो एवहैनोसै खोमालै। एवजेनबायबो। बेखौ एवदो आजा। होदो। गुलायोसो माथो, थेवब्लाबो बौबावा। मा हाग्रा बियो? नै दा जोङो ओंखारबाय एवनो थाखाय। गामिनि सोनाब फारसेजों एवग्रोहैसिगोन। नै बेयाव बिराद गोमोन गोमोन थाइजौ मोननानै दङ। मा जा दे दायो खावसे लामाखौ एवखांबाय। बेनि उनावहाय गामिनि मेन लामाथिं दंबावो। बेखौ जों सोनाब खावसेजोंखौ एवखांबाय। नै रायजोफ्राबो गरमा अबस्था खाराब जाजोब्बाय। नै गोलोमनानै सान्दुङा गोसा जे दिनै। हाग्रा एवनायनि अमा मोनजामारगोनदांलै। नै बन रोगाबाय आसोला। मोनजामारगोन। एवनायाथ' एवबायलै खस्थ'नो, खिन्थु साननै सानथामावनो खिलिफिनजोबो। ओरैनो नमुनाल' एवनाय जायो। अखा बोथोर ना, थाब थाब रोदोमफिनजोबो। मेगनाव मा गुफुंखो? नै बेयाव हांगोमोर जाबाय। सिथर जालायबाय। नै हांगोमोर जाबाय दा माननानै। थास' आलि खान्थैयाबो नेजेर जोब्बायना, मानजोब्बाय ओरैजाय थास' खान्थै नेजेरनाया। नै एबार खावसेथिं फैबावलायबाय जोङो। खना खनलाथारना गामिया, बेखायनो बै खावसेथिं एवनानै ओरै खावसेथिं बारस'बोबाय। दासो एसे सायायाव एवनो मोनदों, नङाब्लाथ' सान्दुंसो जाबाय थायोमोन। थाइजौ जाबाय नैबे हाथायाव। बेजेया हाबजोब्बाय। गोदैथारमोन खिन्थु थाइजौआ। खम गोथाव जागोन बियो मोनबाने। बिदि फिसा फिसायासो गोथाव जायोलै। ओरै दा खोलाहा गेजेरनि लामाजों
गामि गेजेरनि लामाजों दावखोगासिनो थान्दा लखा ओरै नै दा जों सारमोनाव थाइजौ बिराद दंनो जानो फैदों बाय नै खादासिखा नै बिफाङाव बिराद दंखायो माबाबो दङ नै मा होनो बेखौ दालिम खिन्थु रोङा जाहैदों मोननायनि सिगाङावनो गेसाव जाजोबहैदों नै थाइजौआ दा जोङो थाइजौ जाग्रोनानै लानोसै नै सेंग्राफ्राबो माखासे नोंसोरलाय जागोन ना जाया मानो लाखिखायाखै नोंसोरो जानो दा आंनि बाहागोखौल' जा नोंसोरो दा नै थाइजौ जानो फैमारबाय जोङो गेसाव गैया जाहैदों बिराद एभेलेबल बिफां फांसेनिनो गारलाय जालाय जाजोब्बाय बिलाय आं लानाया नङामोन बे नों लाना फैफाखानाय गेसाव गैयाना बिराद टेस्टि दा खामानि मावनायखाय गोथाव मोन्दों ओरैनोब्लाथ' जानायानो जाया एसे हानानै जा जामालाय दा जों सारमोनाव अर्गेनिक फ्रेस थाइजौ आरो मैथ्रुबो मोनजाना फैबाय जोङो दासो फ्रेस मोनबाय सान्दुंजों दहायो ओंखाम उखैथारबायमोन ओमफ्राय दा थाइजौ मैथ्रुबो मोनजानानै एसे स्ट्रं मोनफिनबाय A few moments later. हाब नै साहा फुदुंनाया हारसिंसो गोदौहांबायबो नामा गाइखेर दिसा जोङो दसे रेस्ट लाखांबाय ओमफ्राय दा सुरु खालामफिननोसै ओरै हाइरड सेरनिखौ एवनो माखासेफ्रा ओरै खोलाहा दंहैयोमोन बिसोरो दासिमबो सफैथ'वाखै ओमफ्राय जों दसे रेस्ट लादोंमोन नालाय ओमफ्राय दा बिसोर सफैसान्दि जोङो एवनानै दोननोसै आरो नै सान्दुङा मोदानलायनाय दुंखाबाय ओरै दा जों ओरै हाइरड सेरनिखौ एवलांनोसै सान्दुङा थिखिनि आलौजोब्बायलै नै आराम जायो A few moments later. दा जोङो हाइरड सेरनिखौबो एवखांनानै फैबाय कमप्लिट जाजोब्बाय टाइमा 11:30 जासिगोन नामाथाय बिराद सान्दुं गोसा जाजोब्बाय अबस्था गैला मेंग्लिजोबखाबाय सान्दुंजोंनो ओंखामबो उखैबायना बिराद सान्दुं दिनै एवखांजोब्बाय नालाय दा नैबेयाव साहा लोंनो जमा जाबाय साहाखौ लोंसिगोन दा ज' जिरायनानै नै दा रायजोफ्रा साहा मोनलोंबाय दा ओंखाम जानो फैनो मोनबाय ब्लगखौबो बेयावनो फोजोबखानोसै लोगोफोर नोंथांमोनहा दिनैनि ब्लगखौ नायनानै माबायदि मोनखो कमेन्टनि गेजेरजों फोरमायदो ब्लगा बांद्राय मोजां जायासै सान्दुं गोसाना आरो खामानिबो मावबाय उननि ब्लगाव लोगो मोनफिनसिगोन